ना डेफिनेटलि बे खोथायाव जिहेतु बयबो हिउमेन बिं आइ एम अलसो ए हिउमेन बिं आरो सासे मानसिनि मेलेम गोसो साइकोल'जि बिनियाव सेन्टिमेन्ट इमोशन आबेगबो थायो दुखु मोनोब्ला मोदै ओंखारो आरो रागा जोङोब्ला गोबां बाथ्रा साननाय फैयो मेलेमाव राइट आरो रंनि थार आरो नंखायनि सैथो आरो नंखायनि मोनसे कनफ्लिक्टआबो फैयो बबेखौ मावनो आरो बबेखौ दोननो आरो मानसिफ्रा जेब्ला उइदाउट माने प्रपार आरो रियेल एनालाइसिस खालायाबासिनो दिनै इयुथफोरनि गेजेराव ओरैबायदि मोनसे नेरेटिभ ससियेल मिडियायाव मोनसे ट्रेन्ड आरो ससियेल मिडियायाव ओरैबायदि मोनसे एजेन्टफोर सोनानै दोनदों माने फेक एकाउन्ट भुवा एकाउन्ट खालामनानै माने आइटिनि मोनसे पावार हाउस बानायनानै एबसुनि आफादगिरिया माबा मोनसे बुङोबा सोरबा थुनलाइ आफादनिया माबा मोनसे बुङोबा बेयाव माने जानायनि जायैनि नंनायनि नङि बिथांमोना नेगेटिभ कमेन्ट होनांगौ नेगेटिभ बाथ्रा बुंनांगौ दिनै गोबां व्यक्तिफोर फिल्डआव दिनै ओंखारगासिनो दङ बिथांमोना एबसुखौनो टारगेट खालामनानै बाथ्रा बुंदों बिथांमोननि टारगेटआ सोरबा पलिटिकेल पार्टि नङा सोरबा केन्डिडेट नङा टारगेटआ एबसु आरो बे टारगेटआ जोंनि सायाव खिन्थु बिथांमोनाबो एनालाइसिस खालामनांगौमोन मोजाङै खोथा बाथ्राफोरखौ साननांगौमोन आरो जातिखौ गावस्रा गावस्रि खालामनायनिफ्राय जाहाथे बेबायदि रल प्ले खालाया बे खोथाखौबो बिथांमोना साननांगौ स' सासे हिउमेन बिं हिसाबै दुखुआ मोनो गोसोआ बायो आरो मालाबा नार्भासबो फिल खालामो आरो बेबायदि थासारियाव खामानि मावनायनिख्रुइ साइलेन्टलि जिरायना थानानै गावनि जिउखौ दैदेननानै खुंलांनायानो बेटार बे बाथ्रायाबो आंनियाव फैया नङा फैयो आरो न'खराव जोंनि जायफोर जोंखौ गोसोजों गोरबोजों मोजां मोनो आंनि गामिनि बाय बाहागिनिफ्राय जागायनानै जायफोर जेसेबां वेलविजार बर' हारिनि बयबो बुङो जे बेबायदि जि थासारि बेबायदि जि खोथा बाथ्रा हारिखौ माने गाहायावसो लांगोन आरो बिनि थाखाय बर' हारिया उनाव भुगिनांगोन आरो दैदेनगिरिफोरखौ बेबायदि जुदि थांखिनानै बुङोब्ला बर' हारियाव हारिनि आरो जातीय स्वार्थनि थाखाय खामानि मावनो फैग्रा दैदेनगिरिफोरनि मालाबा नङा मालाबा आंखाल सोमजिनो हागौ दैदेनगिरिया गोबां दङ गोबां दैदेनगिरि मोनगोन खिन्थु जातिनि स्वार्थखौ हमथानानै हाबा मावनांगौनि थाखाय जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनै सान हर खामानि मावदों आं बेयाव आं गावखौनो बुंनो नागिराखै जे आं गासैबो दिगखौ आङो मावनो हाजोबदों खिन्थु जिखिनिखौ आङो सम्भब बेखिनिखौ आं मावनो नाजादों आरो बे गोसो बाया नङा बायो खिन्थु जेला बड'फानि आदर्शनि बाथ्रा फैयो एबसुनि प्रिन्सिपाल आइडिअलजिनि बाथ्रा फैयो जेला बर' जातीयताबाद नेसनेलिज्मनि बाथ्रा फैयो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानांगौनि बाथ्रा फैयो एकर्डनि दफाया आद्रा जानानै दङ जों लुबैया जे आसाम सुक्ति बायदि 35 बोसोराव माने बे एकर्डआ आद्रा थानायखौ जों लुबैया बांलादेशि डिपर्टेसन जानांगौमोन डिटेक्सन जानांगौमोन भटार लिस्टआ डिलिसन जानांगौमोन जायासै एनआरसिया हाबदान जाबाय बै जे एकर्ड बर' जातीयताबाद बड'फानि आदर्श गेरेमसा माहारि दानाय बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै जि जायगायाव बड'फाया माइल खुन्थिया गायनानै दोनदों बे जायगासिम जों आल्टिमेट गलसिम थांनांगौ जोंनि जि आलादा रायजो दानायनि जि थांखि बे थांखिखौ लासै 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 जोङो बानायलांनानै मोनसे लेभेलाव जोङो सहैनांगौ अब्ला जेसेबां जि बुङा मानो आंनि खोमा खाथियाव जेसेबां जि मैदेरा सैमाया सोंख्रावा मानो आं जेखौबो खोनाया आङो गोसोआव मोनसे आत्मबिश्वास लानानै हारि आरो समाज आरो बर' जातिनि स्वार्थआव हाबा मावलांनायनि जि मोनसे गोसो बोलो बड'फाखौ जेलानो गोसोखाङो बे गोहोआ आंनियाव फैयो बा एबसुनि साफ्रोम मावथिनायाव फैयो दा बेखायनो बेफोर खोथाफोरा गोदोबो दङमोन दिनैबो दङ उनावबो थागोन पजिटिभ डाइनामिक क्रिटिसिजम खालाम खिन्थु समाज आरो हारियाव बाहायजायै रावफोरखौ लानानै क्रिटिसिजम खालामनाया थिग नङा बैसोगोराफोरा जोंखौ सुबुरुन हो बैसोगोराया यां जेनेरेसनखौ दानि जोलैखौ जुदि रायोब्ला बे बैसोगोरानि मोजां रल नङा बे जाबाय बैसोगोरानि जातियाव मोनसे कलंक होननानै आं बुंनो सानो आरो बेबायदि कलंक खामानिखौ माखासे व्यक्तिफ्रा दिनै हाबा मावगासिनो दङ आरो बिथांमोना साननांगौ जे जोंनि समा थांबाय दा यां जेनेरेसनखौ दानि इयुन जोलैखौ मावनो होनांगौ फिसा फिसौ फंबाय बिनानावमोनखौ मावनो होनांगौ खिन्थु बिथांमोना दाबो सानो आंसो दिनैबो जातिनि मालिक आंसो जातिनि दिनैबो डिक्टेटर आंनि बायदिसो जातिया सोलिनांगौ बेबायदि सानग्रा बुंग्रा
आङो दिनैबो मैयाबो दाख्लैबो गोबां मानसिया स्टेटमेन्टआव जाहिर खालामनाय आं नुनो मोन्दों बे जाबाय सासे गियानि मुर्खनि खामानि होननानै आं बुङो खारन जोङो नबडि इज पारफेक्ट जायखिनि जोंहा केपासिटि दङ बेखौ लानानै कालेक्टिभ मोनसे एनार्जि आरो डिसिसननि गेजेरजों बर' हारिया खामानि मावोब्ला बड'फानि सिमाङा सानसे नङा सानसे जाफुंगोन